खुलुमबाय लोगोफोर दे नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोन रब्रा खेबसे बुंफिनबाव दे नोंथाङा मा बुङो आंनि ब्लगाव नोंथांनि ब्लगाव चेनेल गोदान अननानै बयबो बिथांमोना नायगिरि बिथांमोना अनसायदो बोरैबाफोर भिडिअखौ नुफ्लांबायोब्ला नायनानैल' दाथादो एसे एनै लाइक थुदो खस्थ'बो मोनखानाय नङा बारा कमेन्ट खालामदो खेबसे आसिखौ खेबनै सिखौ मावदो साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे बेनिफ्राय जों एलांसि खानायखौबो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन लोगोफोरा आङो दा स्कुटियाव गाखोबाय एलांसि मैगं आलुजों गोथाव जायो बानलु एसे होना संख्रि बरहा होना गोथाव जायो रायबारि फैद' एलांसि खानो नैबे आंनि हिन्जाव लोगोफोर मुङा फेरखं टाइटेला समफ्रामारि अ नङालै मामोनलाय समफ्रामारि नङालै माबा थिफ्रारिया नैबे आब' लाइबारि होनो बेखौ नैबे ओमफ्राय माबायाव न'आव मोदाय दंनो बुट बांला बेयो बिराद डेन्जार बे बुट बांलानो बाव बिराद गिदिर बिल्डिं बेखार गोदोना थाबाय बे बिल्डिंआव आंना हिन्जावा बोरैबा गोरों खाथार खानो नायनायावनो गोरों नुयो मानसिखौ बेलाव गैया दा मानसिया गोरोंबा बुरजा मोनगोन मानसिया रोङाबाथ' मोनसे मोननैल' मोनथामल' मोनगोन आदसा बिदि गुसु जायो खानाय बिलाइ खोबलायनाय सोर नों अनजालि हायनारि गोजाया गोखा जायो बिदि गोजा बिदियाव गोजा जाथारोना जाथि फिसा फिसा जानोलै आंबो बारा मोनथिया बिदिया गोखा जायानो माबा जायोनो मामिया खिथादों मामिया मा होनना खिथाया बिदिखौ खानो नाङा बायनाङा होनोमोन बायबा ओरैनो हरलाय मोजां नागिर मोजां नागिर बिदिखौ खानांगौनो आदसा बिदिया गोखा जाया आदसा दा माबायदिया गोदै जायो माबायदिया गोदै जायो आरो मा गोदै बेबायदिया गोखा जायाब्रा ओमफ्राय बे जाथि गोसोमा गोखा जायो ओमफ्राय माबायालाय गोखैयालाय माबायदिया जायो मा गोखै थालाबायनायलाय बेबायदि जाथि थायोना बे गोखै नङा बिदिया गोखा जायो एसे जानो होरो नायनो खाथियाव नायनि बायदि जाथिया बे गोखा जायो बिदिया ओमफ्राय बिदि गुफुरा बिदि गुफुरा नांगौ एसे आदसा बिदिया मा होरो आदसा जेन आं खाथियाव लाङाखै दे देखायफिन नैबे गोखा फुराफुरि गोखा आदसा नैबे गोखा जाबाय गोजाया गोखा ओमफ्रायो बेयो गोथाव आदसा ओरैनो हरलाय नोंथां सैथोना सैथोथ' आरो दे आयौ नै मा बुस्थु होनो बेखौ मिथिया बेमा मा बुस्थु जोंथिंजाय जेबो गैया बे जोंथिं दंजोबो नुजोबगोन नों नै आइ थैलाबायसोमोन आइ मानसिफोरलाय फेलथेंनानै दै थौलेयावनो गब'बावसोमोन दा नाय बिदि जायो आरो मुनासो जानोसै नै गाइसमेन आयु बेल'थार नों खानाया नाय एफा गोबाव खाबाय बेल' फेरखंनि खानाय सर आं सालायाव मेगनाव फुनबाबो नांस'नाय नङा खोमा थास' आथिं ओंखारनाय थास'निफ्राय थास' आथिं ओंखारनाय अबे थास' बिफांनिफ्राय थास' आथिं ओंखारनाय जों लागोआव बिदिनोखा बिबारा ओमफ्राय रोदा माबा हा सिंजों थाङो जोंना सब एलांसि बियो
एलांसि जाजोबगोन बेखौ जों लांफै सानफा एफा जाजोबगोन ने फेरखं जाया नों एसे आं एसे सामफ्रामबो जायै फोजोबजोबगोन दे लांफैनानै गबोगोन जाम्बिसियान खियाव मोननाय है अनदोंसो जाम्बिलाय अननानैसो बुंदों डेन्जार खायोलै फेरखङा दे मोजांखा फानहैनांगौ बेजोंनो सोलिनांगौ संसारा नङाबा बोरैथो जानो जानला मोनला आयौ जायगाया जा मोजां संसारा बोरै जानो नङाबा आलांसिया बुरजा मोनथारबाय नै लाइबारिया आब' लाइबारिया थास' खाजागौमोन नै मै मना मोनसे लाबोनायबासो ए थोआखै एलांसि थोखाना आरो मा थास'बाव आं जि मोजां नुदों नै होरो माबायदि मोजां अबे फिसा बे नायफेरखौ नोंना सिब्रुआ नै बे जाबाय फेरखंनि सिब्रु गिदिरा गाङा थफाल' थफा हिन्जाव नांगौलै आफा क'क्राझारनि अबे बेयो बिबारा जाबाय एलांसिनिनो बिबार नङा हो मानि बिबार बे एलांसि खुलुमबाय लोगोफोर दे नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोन रब्रा खेबसे बुंफिनबाव दे आं होनगोन होननाय होन दे होमबा दे जायाखै बिदि जायो दे खुनुरुखुम हेलौगासिनोल' जायो नोंना दे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो रब्रा लोगोफोर जोङो दा दिंखिया एलांसि खानो फैदों बोरै आब'आलाय नुवासां बैनि आब'आ खागासिनो दङ ओरैजाय दङ आंनि हासबेन्ड बिथाङा आंनि केमेरामेन जाफैदों एलांसिबो खाबायना ओमफ्राय जोङो थास' बिथुरिबो खाबावो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक एन्ड साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे शेयारबो खालामना होदो ना मा बुङो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट खालामदो जोङो एलांसि खानायजों लोगोसे दिंखिया नुदोंमोन नालाय नै बेनिखायनो जों दा दिंखियाखौबो खानोसै आदसा थास' बिथुरिया खाखांबाय खायाखै बेयाव खागासिनो दं आब'आ ए ओमफ्राय नों दा दिंखिया खाबाय आङो दा दिंखिया खादों दे दिंखिया भाजा सारायसेमोन खिनो ओंखारबा जाबावगौमोन बेखौ उन्दैयाव मा लायोमोनलाय जोङो गं दाउ बेखौ दाउ लायोमोन एकदमबारे गोजौ बिफांखौ लागानोसै दा होनानै फानलायसैब्रा बेखौ मासेयाव 120 थाखा उन्दैयाव औ सेरसेयाव 300 होनलायोमोन जोङो दिंखिया फाग्ला दिंखिया फाग्लि दिंखिया मोजां दिंखिया गाज्रि सब दं बावनो दिंखिया गोसोम दिंखिया गुफुर दिंखिया खंखाय दिंखिया सिद्दा दिंखिया गंनाय दिंखिया लावनाय माबा फेरखं खादों आरोना बेखौनो फेरखं ओरै नायनो फेरखं जोब्बाय खाखांबाय दे एबार खिथादो एसे मोजांनो बेसे बुरजा मोनखो रायजोफोरनो दे मनाया देखायनोसै नैबो दङ थास' दिंखिया ओमफ्राय एलांसि ओमफ्राय नैबे एलांसि गोजा बेयाव गासिबो ओइस खय थाखा मोनगोन नों बावो गासै आं मैगं बेफारि जाबाय नालाय बेखौ दा लांनानै 10 थाखानि खानानै खावथं बाजाराव फानहैनोसै आदसा 10 थाखा होमबा नोंसोरो फुरा दिनै हाजिरा ओंखारबाय दा हाजिरा आदसा ओरैनो थास्लायस्लाय नोंसोरबो नोंथांमोनाबो बेबायदिनो जोंबायदिनो खानो हागोन ओमफ्रायो फाननो हागोन थाइसे थाइनै संसारनि एरगोन थाखाफोर जोंहा दा मैगं खाखाबाय न'आव थांसै हाजो गाखोनो नागिरदों नै हाजो बावखुंग्रि हाजो हनै गाखोगासिनो बावखुंग्रि हाजोआव आयौ र' फै अनजालि फै अनजालि बिसि बे आंनि हिन्जाव नोगोद थाबायो आगान नोंनि आगान नोंनि
रिजर्टआव मेथाइ जालांसै थैस बिदि लेथ्रा बाथ्राय जानांगौबा नोंथ' आंखौ दा बेलासियाव जेरैखि जाया जाफैनांगौ आङो नायसै अबे बार अबेजों बारो आया फैनायलै जेरैखि जाया ओइ आं दा माबा मा जेरैखि जाया आं दा रिजर्टनि मेथाइ मोनजानांगौ आदसा सोरनि अर्डार बे डिसि आया मोनजायाबा आदसा अ ओमफ्राय दा मोनानि जानायावसो जागोन आदसा मुलि होगोन नामा ओंखामाव साननैसो उन्दुनानै थाहोनोबो हागौ आं नोंखौ आइ आइ उन्दुलांनायनि मुलि होनानै औ आइ आइ दैलाबो मोनला दै लाबोखादों आं नोंखौ साननानै लाबोदों नोंखौ अननानै लाबोदों दैखौ थ' थांसै थ' दैया लोंदो गदनो नोंखौ अननानै लाबोखादों दे खुलिदो दा बेखौ बबाव दोनगोन बेखौ आंनि लान्जायाव खानसै लान्जायाव दोनदो खानांगौ आरो इसर लों बिमा लों आं नोंखौ अननानै लाबोखादों दे लों दे दे ओइ फिसा थालोआ मानो बिदि खालामो गारामाया थ' जाबाय दे बारा दा लोंनायदो खेबखौ रोंखायो ओरै आगदा औ आगदा वाव वाव र' थाथ'दो र' सासेयाव आदसा रेडि हैस एरखमनि सालायनायाव दिनै फार्स्ट टाइम गाखोनो मोनबाय आं सथिखौ बाब आयु दिनै फार्स्ट टाइम गाखोनो मोनबाय आं दे मा सालायखांबाय दे वाव रोङा सानायदोंमोन खोमा दा आंखौ आङो एखमबा रोङा साननांगौ नोंखौलाय आं गोरों सानखायो नों जेरावबो गोरोंखानाय संनाय खावनाय मावनाय दांनाय मैगं खानाय मानाय उन्दुनायावथ' रोंनांलाया बैसिम जाबाय आं सालायनो उन्दुनायावथ' रोंनांलाया थ' दे सालाय दे बाय बाय लोगोफोरजों दा न'आव थांफिनगासिनो नै हनै सिख्लाफ्रा जि साइज सानै ओरै थांसै बे बुंगु मोनो काजलगावआ पार्कखौ लोगोफोरनैबो नै जोंनि पार्क गोदान बियो नै बेरायनो गोसोबा बेरायफैनो हागोन एसे उनाव काजलगाव मा नाम मोनसिगोन बे पार्कना मा नाम मिलन ना मामोनलाय मिलन पार्कआ नै गोदान गानथाथा आदैया जेल गोदानखौ खिन्थागोन नै बेयाव 26 जानुवारि 15 आगस्ट जायो खिन्थाहैबाव काजलगावनि पार्क खाथियावनो दङ जानुवारि 15 आगस्ट प्रग्राम जायो आयौ बिफाङा नै गायसोमोन ओरै माबा थांबाय मा होनो डिसि अफिस थांबाय ओरै खिथा ओरैजाय डिस्ट्रिक्ट सेन्टार ओमफ्राय डिसि अफिस चिरांनि बेयावनो खाथियावनो डिस्ट्रिक्ट सेन्टार कर्ट हाउस वाव डिसि अफिस लोगोफोर नैबे जाबाय जेल गोदाननि लामा बैनो गेटआ मानसिफ्रा जि फट' लाफैयो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय डिसि अफिसनि उसुङाव जायो आरोना बे डिसि अफिसनि साहा गुदियावनो जाहैबाय बै लांखिथाव नै लोगोफोर जेला बे जाबाय जेल गोदान
मोनजाफैनो हागोन सोरबा मोसौ बोरमा खावनानै मोसौ बोरमा खावदो थाफैदो जों लोगो हमफैबाय थागोन जोंनि खाथि जागोन ना आब' लाइबारिया खिथुआव थाबोदों थुरगनसि गान्दलानि खिथुआव दालाय थुरगनसिया होमबा बेबायदि मानसिफोरा फैदों ओरैजाय दङ बाजै ओरैजाय दङ मेंब्रा माराम माराम दङ नै लोगोफोर मारामा जोंखौ इलेक्सन लायनो दोनहरदोंमोन कारेक्ट लोगोसे आंनि भिडिअ हमग्राबो जाफादोंमोन कारेक्ट एग्रिकालचार बेयावहाय सुमफ्राम बागान खालामगासिनो एग्रिकालचार बियो औ बैथिं ना मामोनथाय बेखौ नाय बड'खौ कृषि बिगियान केन्द्र चिरां काजलगाव बिटिएडि आसाम फार्म साइन्स सेन्टार नै बिबारा बिदि आरोखि ना जोङो दा न'आव थांगासिनो दङ नैबेनो जाहैबाय जेल बाउन्डारि बे गोजा गोजाया बोरमा खावनोसै हाबनानै थाफैनोसै जोंना जेलनि खाथि जाथारबाय आरोना उसुङावनो ओमफ्राय ओरै दङ जोंनि थांग्रा जाहैबाय ओमफ्राय ओरै नैबेजों हाबलांबाय जोंना बेजों हाबबा ससे थांबानो 600 मिटार 500 मिटारबो जानाय नङा बिसिम थांबानो जोंनि न' मोनहैबाय आरो एकदम गुदिथार सोरबाफोर हमजाबायोब्ला ना फेरखं बुंनाया सैथो जों नायफैबाय थागोन मबाइलल' खुनुरुखुम खावना लाबो मा ओंख्रि जानो जौ लोंनो ना मानो आं नै बे अवालजोंनो बारहरबाय थागोन बे अवालजोंनो बिदिब्ला जों आवगायसिनो हरसै ने फेरखं बिदिबा जोंनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर